खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 27 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गुरु नानकनि जोनोम सान एबा गुरु नानक जयन्ती महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 27 नभेम्बराव गुरु नानक देवजीनि जोनोम साननि गोसोखांथियाव फालिनाय जायो, जाय सिख धोरोमनि गिबिसिन गुरु आरो गायसनगिरिमोन। गुरु नानक जयन्तीखौ गुरु पुरब आरो गुरु नानक प्रकाश उत्सव महरैबो फालिनाय जायो। सिबियारिफ्रा गुरु नानक देवजीनि फोरोंनायखौ मान होनो थाखाय बे सानखौ फालियो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो साइबार मानडे, नेशनेल ब्रेन डे आरो टार्टल एडप्शन डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय।